बालागवासि दामखांबाय आयंमोना आदैमोना नै लावख्रिबारिनि बेनिफ्राय हलारिनि नैबे आयंआ हलारिनिमोन नामा हलारिनि बिजारनि बिदांस्रिनि माने लगाय लथाय दं आरो दाब दाब गामिनि माने जोंनि एरियायाव माजबाद एरियायाव बेम पार्टि दामग्रा होनना बुंबा बिसोरखौ सिनायै रावबो गैला आरो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव लेंहरबानो थाङो बिराद मोजां दामो आदैमोना दे दायो दोंसे दामनानै देखायदोलाय औ सोरबाफोर नांगौबा कन्टेक्ट खालामनो हागोन आं डिसक्रिपसनाव नाम्बारखौ होनानै दोनगोन दा नै बालागवासि थांखांबाय आरो दायो बालागवासि दामबावसिगोन दे दामना होदो ड्रेसबो दंखाजोबो बिस्रा दे दांना होदो दे दामसिगोन दा लोगोफोर नोंथांमोनाबो न'आव थानानै 1000 2000 सानफ्रामबो फैसा आर्निं खालामनो गोसो जायो नामा बिदि आर्निं खालामनो गोसो जायोब्ला नोंथांमोना जेबो जिंगा सिनांगौनि गोनांथि गैया आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव मोनसे लिंक मोनगोन बे लिंकआव थांनानै नोंथांमोना बे एप्सखौ डाउनलड खालामनानै लाग्रो बेनिफ्राय गेम गेलेनांगौ बे एप्सनि सिङाव अनलाइन गेम गेलेब्ला नोंथांमोना डेइलि 2-3 हाजारल' नङा नोंथांमोना 5,000 निबो बांसिन खामायनो हागोन आरो ना न'आव जिरायनो बेखौहाय बोरै गेलेनांगौ आं नोंथांमोननो खिथालांगासिनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आं दा एप्सनि सिङाव हाबबाय लोगोफोर बेनिफ्राय नोंथांमोना आइडि नाम्बाराव थुनानै मबाइल नाम्बार होनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोबानो जाबाय 100% वेलकाम रिसार्ज ब'नास दङ निउ मेम्बारनि थाखाय 1000 नि रिसार्ज खालामब्ला 1000 ब'नास मोननो हागोन टेलिग्रामावबो जइन जानो हागोन नोंथांमोना टेलिग्रामाव गेम गेलेनायनि टिप्स फोरोङो शपआव थांनानै नोंथांमोना रिसार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय 100 नि रिसार्ज खालामनो हायो 200 नि हायो 300 नि हायो 500 नि हायो 1000 नि हायो 3000 नि हायो 5000 नि हायो 8000 नि हायो नोंथांमोना जेसांखिनि रिसार्ज नांगौ एड क्लिपआव थुनानै नोंथांमोना रिसार्ज खालामनानै लाग्रोबानो जाबाय बेवहाय गोबां गेम होखानाय दङ स्पर्ट्सनि दङ 7 आप डाउन ड्रागन भार्सेस टाइगार माइन्सनि दङ कार दं क्रास दं ब्लेक जेक दं टिन पार्टी दं आन्डार बाहार गोबां गेम होखानाय दं नोंथांमोना गेमखौ बासिनानै गेलेब्लानो जाबाय आं दा ड्रागन भार्सेस टाइगाराव थुबाय प्लेनाव होबाय गेमा दायो स्टार्ट जाबाय लोगोफोर आं दायो टाइगार टिं बेटिं लागायबाय 100 रुपिस होबाय लगे लगे नायदो नोंथांमोना रिजाल्टखौ नै दायो थाइसे जाबाय रावबो देरहायासै एबार रावबो देरहायासै नालाय एबार नेक्स्ट राउन्ड गेलेबावनोसै आङो एबार टाइगार टिंनो जागोन बायदि मोनदों आङो टाइगार टिंनो 100 रुपिस होनोसै आङो नायदो नोंथांमोना लगे लगे रिजाल्टखौ नै आङो जेनबायसै एबार नेक्स्ट राउन्ड गेलेबावगोन आङो टाइगार टिं होनायाव जेनदोंमोन नालाय एबार आं ड्रागन टिं होनोसै ड्रागन टिं 200 रुपिस होबाय आङो नायदो नोंथांमोना लगे लगे रिजाल्टखौ दसे उनावनो नै आं लगे लगे देरहाबाय ड्रागन टिं 200 रुपिस होनायाव आं दा देरहानाय रांखौ उइद्र खालामजोबसै डाइरेक्टलि उइद्र अपसनाव थुबाय बेनिफ्राय बेंक एकाउन्ट एड खालामना लाग्रोबानो जाबाय नोंथांमोना आं दायो एमाउन्ट खुलिनोसै 1680 बेनिफ्राय डाइरेक्टलि उइद्र थुबाय लगे लगे साक्सेसफुल जाखाबाय नै लोगोफोर नोंथांमोनाबो बिदिनो डाउनलड खालामनानै गेलेब्लानो जाबाय
आदैमोननिसिम आयंमोननिसिम ओमफ्राय आदैमोननि ग्रुपखौ बेम पार्टि ग्रुपखौ मा होननानै बुंब्ला मिथिनो मोनो ओरैनो रिंखां ग्रुप आदसा ओमफ्राय सोरबाफोर गोनां जायोब्ला हाबाफ्राव दामनो लिंहरनो सानदोंब्ला डिसक्रिपसनाव आं नाम्बार होनानै दोनसै नोंसिनिखौ ने ओमफ्राय ओरैनो खै बोसोरसो जाखो बिदि दामबोबाय थानाया माने हाबाफ्राव गोबां बोसोर जाबायना मोनथाम बेचनि आरो ना औ फार्स्टफोरा थैलांबाय सेकेन्डफोराबो बोरायबाय आरो जों थार्ड डिभिजननि आदसा थार्ड बेचनि आरो ना ओरैनो मिनिमाम 15-20 इयार्ससो जाबाय खोमा ना 40 बोसोर जाबाय बेम पार्टि स्टार्टिंनिफ्राय आरो दामजेननायनिफ्राय दिनैसिम आदसा 40 बोसोर जाबाय जाहैदों दिनैसिमहालागै माने दाबो नैबे आयंखौथ' नायनो हागोन हाथाय गबाय दा आयंआ ना थेवबाबो दामबाय थायो आरो माने बिसोरो दामनायखौ गाराखै थेवबो दामगासिनो दङ बोराय बैसो जाब्लाबो गोनां जायोब्ला नोंथांमोना आङो डिसक्रिपसनाव कन्टेक्ट नाम्बार होनानै दोनदों नोंथांमोना थांनानै माने बिदिनो लिंहरनो हागोन आरो ना जायफोर गोसो दङ जोबोद मोजां दामो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव रिंखां ग्रुप होनना बुंब्लानो मिथिखायो आरो नै दा दसे उनाव मोसागोन जोङो